आं बादि सेलेब्रिटिया नोंसोर बादि सम होनो गोसो गैया आंहा थालिराव थांनायनि सम जाबाय So hello YouTube family, welcome back to new video guys. Finally दायो आं फैलायबाय मोनसे new video लानानै आरो बे भिडिअ जागोन माने roast भिडिअ आनो तोथ' बिबादिनि भिडिअखौ थाबैनो स्टार्ट खालामसै दारिदों सेबो रज' जानो रोङि मानसिफ्रानो हिनजाव गोसथोन फैदों लाजियाबो अखाबो दारियानो दोंसेबो गैजाया गोसथोन फैदों बिनि लाजिया नोंसोरो लाजिया बे बेहेन गिलावरिखौथ' मा होननो ओमफ्राय दा बिदि बुंबाबो आंखौ नोंसोर कमेयाव बुंलायगोन बेनिखायनो सिदा सिदा बुंनानै खानसै माने बे भिडिअ माने जायफोर नायनो गोसो गैया नायालासिनो थाबानो जाबाय आरो जायफोर नायनो आरो फेमिलिफोरजों नायदोंबा हेडफोनखौ डाइरेक्ट सोनानै नायखाबानो जाबाय मानोना गासै रस्टारफोरनि खुगायाबो एखे जायाना बेनिखायनो आंनिया एसेबाबो बेलेग जायो जानांगौ बेनिखायनो नोंसोरो डाइरेक्ट सोरबाफोर नायनो गोसोबा नायबानो जाबाय नायनो गोसो गैयाबा थाबानो जाबाय दारिदों सेबो रज' जानो रोङि मानसिफ्रानो हिनजाव गोसथोन फैदों लाजियाबो अखाबो दारियानो दोंसेबो गैजाया गोसथोन फैदों बिनि लाजिया नोंसोरो लाजिया दायो बिदिबा नोंबो खोनासंदो नोंबो भइस लानायबा नोंनियाबो दाबो दोंसेबो जेबो रज'नो जायाखै दानिया माखौथो बुङो माइ लाइफ माइ रुल होननानै बेखौनो बुङो माइ लाइफ माइ रुल होननानै आरो नोङो जोंखौ फोरोंनो फैदों बेनिफ्राय बे मोनसे भिडिअल'बाथ' जेबो नङामोन ओमफ्राय गासै भिडिअआनो नोंनिया माने गासैखौबो भइसफोरखौ जावनाय नोंनि बेफोरबायदि भिडिअखौ नुनानैनो दायनै बे दारि गोनां आदायाबो नोंखौ माने रागा जोंलायलांबाय बे खुखाबनि दारिया मादाय जाबाय थायो नोंस्रा मादाय जाबाय थायो बे खुखाबनि दारिया मादाय जाबाय थायो बालनि बे दारिजों माबा मोनसे खामानि मावना मानसिफोर हिनजावफोरा बे दारि गैयिफोरखौ बासिबाय थानो घन्टा मा इदि मोदोम फुनो हायो ना माबा मोनसे खामानियाव फैयो बिगुर खालि बे खुखाव दारि गैयिनि दाय जाबाय थायो मा खामानियाव फैयो मा खामानियाव फैमारो बे दारिया नायदो आदा नोंबो नोंनियाथ' दारिया रज'खाबाय बेनिखायनो नों बेफोरदियाव हाबफायाबाबो जासिगोन नोङो माने दाथ' नोंनिया बेफोरदि टाइम गैला बेनिखायनो नों बेफोरदियाव हाबफायालासिनो माने बेलेग खामानियाव माथा मारि नों बिसोरदि बुजिखायै खुदियाफोरदा माने हाबफानानै जेबो लाब गैला आं नोंखौ दाख्लैनिफ्रायनो बुंखादोंमोन ना दाख्लैबो नोङो बेलेगफोरखौ माने बेयाव हाबलाय हाबफाबाय थानो ना बेनिखायनो बेफोरदियाव टाइम गैला बेनिखायनो नोङो बेलेग माथा मारिदो हिनजाव सानै साथाम गोसथोग्रा हौवाफोरखौ मा होनो मिथिगौ ना हिजरा नाय नोंनाथ' सिमाय बाद्रायखाबाय माने बे मोनसेल' भिडिअ नङा माने गोबां भिडिअआवनो नोंना गासै भइसफोरखौबो जावखानाय बेनिखायनो नों माने फोरमायनो फैदों माने हिनजाव सानै साथाम गोसथो माने हिजिरा होननानै सानै साथाम गोसथोग्राया हिजिरा नङा आरो मा नोङो हिनजाव सानै साथाम गोसथोग्राफोरनिखौ माने सिंनि सानै खुलिनानै नायखांबाय नामा आरो नोंनि मिनिनायाथ' हिनजाव सानै साथाम गोसथोग्राफोरनिखौ खुलिनानै सिंनिखौ नायहैनाय रखमसो मिनिथारदों नुबायना बिदि मिनिनाय रखम नुना नुवाखै बेखौ बे सिंनि सानै खुलिनानै नायखांबाय हिनजाव सानै साथाम गोसथोग्राफोरनिखौ आं बादि सेलेब्रिटिया नोंसोर बादि सम होनो गोसो गैया आंहा थालिराव थांनायनि सम जाबाय गजब बेइज्जती है थाइलेण्डखौथ' जेबो मिथिथ'आ लेकिन लिट्रिंखौथ' नेथारनासो गारखादों बे गथ'आ